नायदो नै सरप्राइज भुटान दा इन्डियायाव दं। जाबाय आं दिनै भुटानाव फैनानै गाइस गब्ला फायखारि गोनांसो लांदोलै गारियाव मोनलांबा। गुड मर्निं फ्रेंड्स, वेलकाम टू बीएन बड' ब्लग। आच्छा लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयखौबो बरायहरबाय आरो। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनैहाय फार्स्ट टाइम इन्टारनेशनेल ब्लग जागोन आरो। दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा रोखोमनि अयथासारबो जानो हागौ लोगोफोर। थारमाने दिनै फार्स्ट टाइम आउट अफ इन्डियायाव थांगोन आरो लोगोफोर। आउट अफ इन्डियानि ब्लग जागोन दिनै। माने लोगोफोर, दिनै फेमिलि ट्रिप थांनो नागिरदों आरो भुटानाव। नोंथांमोनहा भिडिअखौ इन्टारेस्टेड लानानै नायलांदो बयबो। बेनो आंनि फार्स्ट टाइम इन्टारनेशनेल ब्लग आरो लोगोफोर। फार्स्ट टाइम आउट अफ इन्डियायाव थांनाय, जोबोद एक्साइटेड जानानै दं लोगोफोर। माला थांनो मोनगोन, माला सौहैनो मोनगोन। दायो लोगोफोर गारिखौ नेगासिनो आङो, दाबो फैया। थारमाने जोंना मार्सिडिसआनो दाबो सौफैया आरो। मानसि लायग्रोदों, दसे उनाव बे सौफैबानो गाखोनानै एबासिनो गयिं टेट जानोसै आरो। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे नाय, इन्ट्रेस्ट जागोन आरो गोबां इन्ट्रेस्ट खालामलांनो नाजागोन आङो आउट कान्ट्रियाव थांनानैबाबो। अब्ला नेबाय थानोसै लोगोफोर, डाइरेक्ट दा ससेनिफ्राय खिथानोसै, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। लेट्स गो। फाइनालि गाइस, दायो भुटान गेट मोनबाय, एन्ट्रि खालामसै। नायदो नै सरप्राइज भुटान दा इन्डियायाव दं। दसे उनाव भुटानाव हाबहैसिगोन जों नै। मानसिफ्रा नाय होंगो दोंगोखा, आयौ बाव एन्ट्रि खालामनांगौआ 2 घन्टासो लागासिनो खोमा। गाइस, दा फरेन कान्ट्रियाव हाबबाय आरो नै, एन्ट्रि खालामनानै लाबाय। दा ओरै थांसै, नायनो हागोन ओरैजायमोन गेटआ। फरेन कान्ट्रियाव सफैबाय आरो दा, नायलांबाय थादो। ओमफ्राय नैबेनिफ्राय टेक्सि लांसै आरो जों, टेक्सि लाना थांसै। थारमाने जोंनि गारिया एसे प्रब्लेम जादों आरो। दा हाबफैग्रोफ्लांदों आरो दहाय, ओमफ्राय डाबल एन्ट्रि खालामनो मोनाना, बेयावनो एसे प्रब्लेम जाबाय। ड्राइभारा सफैग्रोबायना, ओमफ्राय दा जों दस्रा गारिजों थांसै। ओरैहाय नायदो। फाइनालि गाइस, जोंहा नै लेबरगिनि लाखाबाय बाव। लेबरगिनि गुन्दा गारि। जोंहा बावनो जायो साल दे। बरिया गाइस, लेबरगिनियाव गाखोबाय जों खावब'। बाय जोङो नैबेबा मा जाखो भुटाननि बिसिनो होनसै दा ब्लग। आगाय भुटाननि दिफुआ सोदोमस्रि गैयैखा। दायो सबसे फेमास जायगायाव सफैबाय आरो। सबसे भुटानाव फैबा मानसिफोर नायनो फैग्रा जायगायाव सफैबाय। नोंथांमोननो देखायनोसै। टान ओरै नायदो नै, हेंगिं ब्रिज। ओरैबायदि सैलाबनाय ना बे ब्रिजआ, नायदो। औ बरियाखा। भिउफोरखौ नायनो हागोन नै, बिराद हेभिखा। ओरै गाहायाव नायदो, ग्रहं ग्रंखा, फुराबो गोगोमसो। नायबाय थादो ओरैजाय एसे। गाइस, भिउफ्रा बिराद हेभि आरो। ओरैजाय दै गबोयो आरो। ओरै थांबाय, जोबोद बरिया। ओमफ्राय माखासे फट' लाबाय आरो जों। बेनिफ्राय एसे दस्रा जायगायाव थांसैलाय, जाहाय बेखौनो दिन्थिलांसै। बेनो जाहैबाय भुटाननि हेंगिं ब्रिजआ आरो। फुरा थामामखा आरो, बरिया हेभिखा। पाबजिनि ब्रिजआनो ब्रिजखा एकदम। लाइफआव फार्स्ट टाइम फरेन कान्ट्रियाव फैबाय आरो। एसे फटक लाबाय, फेमिलि फैदों दा। फेमिलिखौ एसे देखायनो नाजागोन आं लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायलां, दासो स्टार्टिं जाजेननाय बायदि जादों आरो दा। कमला लानोसै नै जाहानिफ्राय, कमला भुटाननि। नहीं कितना पीस है ये? माथो फिसा फिसाथार। ये कितना है? ये नहीं ये 12 पीस 12 पीस। 10 पीस 12 पीस दं आरो। बेसेबां होनदों? हाँ बेसेबां होनदों आदा? 100। वाव, फुरा सैलाबनायजोबखामोन सिख्लाफ्रा। सैख'जोबनायमोन आरो ओरैहाय नाय कमला फानग्राफ्रा। सबसे लेना पड़ेगा ना, मिठाई चाखना पड़ेगा। गोनांसो लांदोलै गारियाव मोनलांबा। साल दे, मोनला जाखोरा बिसोरखौलाय। बिराद किउट गानै। फुरा कमलाखौनो बारा बायब्रायलायगोन जोङो। फाग्लाखौ लांदोसोलै न'आव। जाबाय आं दिनै भुटानाव फैनानै गाइस गब्ला फायखारि। दहाय जानायाव बिराद गोदैखाना? बिराद गोदै लाबाय आं। बिराद गोदै लाबायना जोंना आदाया लाबाय।
ओरैजाय जाबायना खमला जिरबाय नै खमला जानोसै थेंक इउ खमला जिरबाय नै भुटाननि सिख्लाखौ बेखौ जानोसै दायो भुटान सिख्ला जिरनाय खमलालै जानायनो न' जानायबा एकदम माबायदि दा फाग्लायाखौ लाबोनोसो लुगैलायदां बिराद किउटखा गोदैयानो मानसिजों खमलाजों एखे बुजाजामोन नामा बुजाजामोन बेनो खमला फानग्राया बिराद किउट सैलाबनायखा फरा गाज्रिनो भुटानाव निउ साबसक्राइबार मोनबाय आरो भुटान सिख्लाया साबसक्राइब खालामलायबाय चेनेलखौ थेंक इउ बिथांनिसिम बिराद किउटखा आरो मानसियाथ' फाइनालि लोगोफोरनि बे भुटान टाउन गेलेमफुना गेलेमफु टाउन मारै दा ब्लक टावार ए क्लक टावार एरियानो गाइस बिसोर नायनो हागोन नै भिउफ्रा माबायदि सानाबो था जाबाय न'फ्रा बे साइडनि न'फ्रा नै बिदिनो भुटानना गासिबो एखे एखे जोब आरो गासिनावबो एखे एखे जोबो ओरैबायदि भुटाननि पुलिससो साइकेलजों बेरायग्रा नायदो लोगोफोर भुटान टाउननि भिउखौ माबायदि न'फ्राथ' दस्रा स्टाइल लुनो रोंखाया खोमा बिसोर बे स्टाइलनिजोब गासिबो बे स्टाइलनि नुजोबो केरावके दाबानो हनै 55 केरावके दाबालायनो दाबायानो नङा ओमफ्राय Oh my god बेयावबा मा दंलै भुटाननिफ्राय बाय लानोसै जों आउट जाफिनसै नै गेटआथ' खोमसि नुबाय ओमफ्राय दहाय लांनाय कार्डखौ होनानै बारफिननांसिगौ आरो दायो लोगोफोर बेजों ओरै फै बेखौ नुवाखै नैबेखौ होनानै जों जोंनि कार्डखौ लांफिनसै नायदो हरगासिनो दाखेराम नुखायो मानसिफोरखौ नायलाय फुरा भुटाननिफ्राय ओंखारफिनबाय दायो थांनोसै जोङो नै भुटान गेटआ बेनोमोन आरो फार्स्ट मेन गेटआ बेक साइडआव थाबाय जों दा भुटानखौ बाय लानानै थांसै ओरै दस्रा पिकनिक स्पटआव हाबनाय जागोन ना मोनाबिलि हाबनाय जायो ना निज्लागुरि हाबनाय जायो मिथिथ'ला आरो लोगोफोर दा फुंनिसो मिथिसिगोन नायनो हागोन भुटान गेटआ बेनोमोन आरो बेकग्राउन्डआव ओमफ्राय दा जोंना आइटेमा नै रानजोब्बाय ओरै जिरायजोब्बाय आइटेमा माथो देन्जारथार नायदो नै मा दं ओरै नायनां नैबे अमा गोरान ओमफ्राय नैबेलाय मा लाब्रा ओमफ्राय बै थाला नामा लाइ भाजा ओमफ्राय नैबेया नै दाउ लकेल दाउ गासिबो दंजोबो देन्जार आइटेमा अमा सावनाय बुंनाखाया सोरबा सालदे लाइ ग्रेभि लागावबाय जाखावजोब नै आनैयाबो जाबाय ओरै लाइ ग्रेभिखौ ओमफ्राय बै मा बेखौ जालाय मा बुस्थु बेलाय दाउ बिबुनि ग्रेभि बियो लागावजोब्बाय हारसिङै थैखागोनसोलै देन्जार आइटेम दं ओरैहाय अमा गोरान जागासिनो बिस्रा जा सावनाय दं लाइ ग्रेभि दं आंबो लाइ ग्रेभि जानायसैलै हायना लालै वाव साले नोंबो जाबाय लाइ ग्रेभि जाबाय बुरियाखा साले बियार लोंनोसै जागाय अलमो निउ इयारनो यस लाइ ग्रेभिखौ जादों अमा बेदर दरसे गबसोलायथारदों बुरिया जाबाय जाथ'हाय दं ओरैनो बोखारनाय मोनाखै दोखो दं जोंना खावा दावाया सोलिबायनो गासैबो जाजोब्बाय ओंखाम जाबाय आरो दा बरिया नुदोंथ' दालांखौ बिराद पिकनिक जानायखायनो भिडिअखौ बानाय जायासै ओरैजाय कपिराइट फैलाजोबगोन ना फुरा दामखावलाजोबनाय आरो
ओमफ्राय गाइस दिनैहायथ' भुटानावसो थांदोंमोन जों बेयाव हाबनाय मानायनि टारगेट गैयामोन ना ओमफ्रायहाय भुटानाव जेबो जानाय लोंनाय पिकनिक बेफोरबायदि मोनजाया नालाय भुटानाव दसे बेरायबाय ओमफ्राय बास मोनाबिलियाव जानोसै होननानै फैबाय आरो बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय जाबाय जोङो जानायफोरखौथ' बारा देखायनाय जायासै आरो गोबां बायदिसिना आइटेमनि जादोंमोन लोगोफोर ओमफ्राय एसे एनै बिदिनो भुटाननिफ्राय पियार सियारबो लाबोफानाय जाबाय आरो गोदावलांसै एसे गारदावलांसै मोनाबिलियाव होननानै ओमफ्राय दा मोनाबिलियाव मोनाहोनो सानबाय जोङो दा नैबे मोनाबिलिनि सेल्फि पइन्ट ब्रिजआव दंफैयो आरो आं ओमफ्राय ओरैहायबो दं सेल्फि पइन्ट आइ लाभ मोनाबिलि लिरनाय ओमफ्राय ओरैहाय फट' शुट लागासिनो आरो मानसिफ्रा गासिबो अब्ला लोगोफोर भिडिअखौ आंथ' ओरै गिदिंनानै बानाय हाला मानो होनोब्ला बेयाव गासैयावबो पिकनिक जानाय मिउजिक दामनाय बिराद अभार नयस आरो नयस अभार बेनिखायनो ओमफ्राय भुटानावबो अनेक बिराद प्रब्लेम जादों जोंहा थांनाया थारमाने जोंना गारिखौ सोब्र'हैग्रोफ्लांबायना ओमफ्राय डाबल एन्ट्रि जाया होननानै गारिखौ सोनो मोनै जादों ओमफ्राय जों बिनिफ्राय गेट बारखांनानै टेक्सि लानानैसो थांनो गोनां जादों लोगोफोर डाबल फैसा थांदों जोंना भुटानाव थांनाया ओमफ्राय बेनिफ्राय बेरायबाय दसे बेरायला फैबाय हजोंबो हाखु दाखु जाबाय टाइमा सर्टलि ओमफ्राय मोजां ब्लग लानाय जायासै आरो हजों भुटाननि भिउफोरखौबो बारा मोजां देखायनो हानाय जायासै ओमफ्राय दिनै फैदोंमोन जोङो बे जास्ट फेमिलि ट्रिप आरो लोगोफोर पिकनिक हिसाबै न'खरनि गोजा फैदोंमोन न'खरनि माने मेन बुंनो थाङोबा जोंनि आइनि बिलोगो आरो बेनिजोंसो फैफादों आं बिमा जायो ओमफ्राय बिदाफोर बिथांमोननि अननायाव आं दिनै बे भुटान आरो मोनाबिलियाव बेरायफैनो मोनबाय आरो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ब्रादार्स एन्ड मादार्स मोननिसिम आरो बिबाजै जानाय बिमानै जानाय बिमायं जानाय गासिबो फैजोबदों आरो लोगोफोर बेयावनो गासिबो ओमफ्राय नायनो हागोन भिउफोरखौ ओमफ्राय ओरैहायबो पिकनिक जागासिनो आरो गासिबो अब्ला लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानासै दिनैनि बे भिडिअखौ इन्टारनेसनेल ट्रेभेलिं इन्टारनेसनेल ट्रिप जाय जों भुटानाव थांनाय फार्स्ट टाइम दै लोगोफोर बिराद गोसोखौ हेपि मोन्दों फार्स्ट टाइम आउट अफ इन्डिया बेयावनो थांनो मोनबाय ओमफ्राय खोनानो मोन्दों लोगोफोर भुटाना साननैसोल'सै खोमा लकडाउन जानोसै सोफिनला एन्ट्रि खालामला आसामनिखौ इन्डियानिखौ बेफोरबायदि होननाय खोनादों आङो 3 तारिखनिफ्राय क्ल'ज जाफिनसिगोन बादि आरो ओंखायनो दिनै फैखाबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय बारा गोलाव खालामनो सानासै मोनाबाबो समाबो गैला लोगोफोर दिनै बे मोनाबिलियावनो मोनाहोलांसै दसे दंबावो जों ओंखाम जायाखै दा दसे जानानै थांसै नोंथांमोननो बेखौ खिथाबाय थानो हानाय जानाय नंला मोनाबायबो आरो बिराद नयस अभार जेरावबो गान दामनाय ना लोगोफोर ओंखायनो दिनै नैबे दालाङाव आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय मोनाबिलिनि अब्ला जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोना साबस्क्राइब शेयार लाइक एन्ड कमेन्ट्स खालामनो दाबावदै बयबो साबस्क्राइब खालामदो जाय साबस्क्राइब खालामाखै लोगोसे बेल आइकनखौ अलाव होआखैबा अलाव होनानै लादो बयबो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर बेनो आंनि फार्स्ट इन्टारनेसनेल ट्रिपमोन आरो बाय लोगोफोर